हेलौ लोगोफोर दिनै जोंहा हेपि दिवालीनि सावजोब्बाय न' गासिबो लामायावबो दुखु दुखु सावजोब्बाय जेरावबो दैखर दैला बाथौ गासिबो सावजोब्बाय नायलांबाय थादो लोगोफोर आं दा खिथालांजोबसै सावनायखौ सावखांबायानो बे लामा दिनै बाथौआवबो सावबाय बाथौ बालासि सावजोब्बाय ओरै नमा न' गासिबो दुखुं दुखुं सावदों मोजांखौनो साथिया बिल्डिंआवबो जोंगासिनो दंथारो नै दरखंआवबो सावजोब्बाय मा बाल बिदिनो दरखं दरखं सावजोब्बाय नै बारा बुरजा सावासै जोंना बारा बुरजा सावा ओरै दैखर दैला सावजोब्बाय नै अरदाब लामायावबो सुमिरा हरबिन सुमित ओइ थुदो न'आव थुदो ओरैहाय खेबनो आङो नै लामायावबो खेबबाय न'आव खेबलांसै दाना बायदिसिना सावहैनोसै थाराबाथि थालिर बम नै गथ'फ्रा बमा सावनो नागिरबाय बेखायनो बाल Kirinda Buma saja Kirinda Buma. Oke, lele. Bye. 자, 그거 좀 가야 물에는 뭐 맛있어 오지 뭐 맛있어 알다세요 사우강바이 다냐 우리니 시에니로 사오자 दा साहा लोंसै बेलासिनि एसे मोनाबिलि जाबाय सावखांबाय नालाय आं सासे बिजादैया साहा फुदुंनो थिनदोंमोन साहा फुदुंनायखौ देखायहर होननानै दा आं फुदुंसै देखायहैनोसै गेसखौ जरायखाबाय आङो नै साहादो जानोसै साहादो ओमफ्राय दै मानसिया सानै नालाय होनोसै खाबनै होबाय एसे गोदौ होग्रोनांगौ बेखौ दैखौ खाबसेल'बाबो सानैल' ना खाब जोङो सोलोंदों फिसाफ्रा लोङा नै बोराय बुरि सानैल' बेखौ एसे गोदौ होग्रोनोसै दैया गोदौबाय नै दैया गोदौबाय ओमफ्राय एसे रानबायानो नै आरो तेजपातखौ होनो आङो तेजपात होनानै आंहा बिराद गोथाव मोनो सोरबा सोरबा थावनाय मोना तेजपात होयोबा गाइखेरा घन जानांगौ गाइखेर साहाया आरो गाइखेर गोनां जानांगोन दाना नै गाइखेर होबाय आरो गाइखेरखौ गोथाङैनो साहा फुदुंलाबायनो नाङा फुदुंगोराबा थावा
आखाइ फारसेल' नालाय आयौ माबाया थांजोब्बाय गोलैबावबाय नै एसे होबावनोसै गाइखेर गोनां लोंथारनोसै इसे फुगारग्रा अबाय थांखो एसे गोदौ होनोसै मोना नालाय नै अबेबा खोमसि खोमसि जाबाय गोदौबाय नै साया दावरावथार दाना साहापात्ति होनोसै गोदौ होनांगौ एसे आरो गाइखेर आवाबा गाइखेर गोथांबा गाइखेरखौ गोदौ होग्रोनानैसो साहा फुदुंनांगौ मोजां फुदुंग्रोनानैसो नै आं दा साहापात्ति होनोसै साहापात्ति मोजां नङाबाबो साहाया थावा दाना होबाय नै सामसनै मोजां गोदौ होनोसै सिनिखौ एसे उनावसो होनांगौ खेबसेनो ज' जाजाय होग्रोनो नाङा इलाइसि होबाबो गोथाव जाथारो इलाइसि गैया दा आंहा तेजपातजोंनो गोथाव मोनो बिराद गोथाव मोदोमो साहाया गाइखेर गोनां जानांगौ खिन्थु गाइखेर खमबा थावनाय नङा तेजपातजों पातला मोनलोंगोन गोथाव नुहुरखाबाय नै ना नै साहापात्तिया बोरैबा गोमो नुयो बोरैबा माबायो माबा साहापात्ति एसे होबावगोन फुरलाला नुदो नायनानै होनांगौ आराम रं गोनांनो रं गोनांबासो गोथाव मोनो दाना सिनि होनोसै सिनि जोंना सानैल' नालाय खाबनैल' सामसथाम मोनसै आङो बे सामसआ फिसासो नै गोथाव नुथारबाय मबाइलाव माथो फाथ्लाथ्ला नुयोबाल खोमसि जाबाय कारेन्टआ दा लुबासो मिन्थिसिगोन बाहाय माबा आमाव नुबाय आङो र' दा लुबा देखायनोसै लोगोफोर मबाइलखौ दोनथ'नानै आङो लुनोसै आंनि आइ कालि फुजानि आलारि बाथि सावनायखौ नायनानै आरो लोगोसे जोबखांनानै साहा फुदुंनायखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामहरदो लोगोफोर कमेन्टआव हरदो साबस्क्राइब खालामहरदो आं दा साहा फुदुंसै लुखांबाय नै थाग जायो आंना साहाया दैया खाबनैमोन ना खाबसे एसे आरो गाइखेराबो खाबसे एसे दा दैया रानबाय बे थाबाय आरो नै गैला लुजोब्बाय आं दा लांनोसै साहाखौ बोराय बुरि लोंहैनोसै आथिङा साहा लोंसै दोनथ'नोसै लोगोफोर